इन्टारेस्ट मोनदों ना मोनाखै? Kapal dadam lewat kadang. Mana? Kapal dunia kapal. Tapi yang mana kapal dadam lewat kadang. अब्ला भिडिअखौ जागायदिनि लोगोफोर नोंथांमोना नायलांदो नोंथांमोन बारा नुफेरलाबायि आरो मोनसे इन्ट्रेस्टिंबो आरो मोजां मोनसे भिडिअ साननानै लादो माने बैसो जानानैहाय हाबा लाफिननाय माने खाफाल गोनांबो बिथाङा जोंहा आयं सोरन नायदो दा बेनो जाहैबाय हाबा थिलि हाबा नालाय हाबायाव अमा बेदर नाथ' जोङो नांगौ बर'नि हाबा दा दानगासिनो माने गोदागासिनो दङ नै बैलाय माथो आर्मि गानलायनायनिखा Dia माबानिफ्राय फैदोंमोन नो पान्जाबनिफ्राय नों औ पान्जाबिसो बर'नि सासे गोरों खासे गोदोनो फैनाय नालाय औ गोदोनो फैदों बेथ' बिराद गोसो होना गोदादों नै माने मा होनो पार्टनारनि हाबा नालाय औ गावनि पार्टनारनि हाबा नालाय मा होनो एक्सपिरियेन्स हल्डार साबसे जाखो आमाय नोङा साब्रै बिथिनियाव बेनो टप जों गामियाव आमाय बादाला साब्रै हिनजाव बिनि खाफालाखौ नायदो नायदो मोनगोन सासेखौबो ए दिनैनि जानायखौ नुनानैनो लागोन ओंमारगौ आमाय साहा लोंनांलायखाबाय नैबे मा लाब्रा लाब्रा आलुजों माजों खुमब्राबो सयाबिन खुमब्रा आलु लाब्रा हौवा गोदाननि देरसिन ना लैसिन आं लैसिन लैसिन फंबाय जागायसिगोन बे समाव जागायसिगोन नै माने न'खराव माखासे माने हाबाफारि दा नोंथांमोना नायदो हौवा गोदान आरो हिनजाव गोदानखौ हौवा गोदान आरो हिनजाव गोदाना एसे बैसो जानाय माने हौवा गोदाना हिनजाव थैजानाय आरो हिनजाव गोदानाबो हौवा थैजानाय दा बिथांमोना सानैजों लोगो मोनलायबाय खाफाल गोनां सानैजों थैस' थांस'नि थाखाय लोगो जालायसिगोन हाबा एबा जुलिनि उनावहाय आफा दिनै नैबे नोंनि सोरजिनाय दिनखौ मोननायजों लोगोसे आफा नों जेरै बै समाव आदम आरो हौवाखौनो सोरजिनानै दा गिर्जा फारसे लांसिगोन हाबा होनो थाखाय नै बेलाय नै दे दामदो दे आस्ते दे आयं आस्ते आस्ते बे समाव गिर्जा फारसे लानानै थांगासिनो दं माने जोंनि खृष्टान बे बिथांमोनहा जाहैबाय खृष्टान बाप्टिस्ट दा खृष्टाननि नेम बायदियै बिथांमोनखौ गिर्जायाव एबा गिर्जा न'आवहाय हाबा होनो लांगोन पास्टरनि गेजेरजोंहाय दा नोंथांमोना नायलांदो मानसिफ्राबो नाहरदों न'निफ्राय हनै माने नायनो लुबैयो माने बेफोरबायदि हाबाखौ बारा नुफेरा माबायदि मोनदों आयं मोजां मोनदों दा सोरन सिं नार्जारि ओमफ्राय माबाने बायस्रि हिनजाव गोदानने बायस्रि औ दे दा मोनफैबाय गिर्जा न' बेनो जाहैबाय सालबारि बिटिनि सालबारि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बेनिनो मोनसे बाप्टिस्ट चार्च दा नैबे गिर्जायावनो हाबा होनाय जासिगोन पास्टरनि गेजेरजोंहाय दा फैगासिनो दं नै रंजा बाजायै लानानै फैगासिनो दं हौवा गोदान आरो हिनजाव गोदानखौ आरो गिर्जायाव धोरोमनि नेम बायदियै बिथांमोनखौ हाबा होसिगोन सालबारि बाप्टिस्ट चार्चआव जोंहा मोनसे खुसिनि बाथ्रा रंजानायनि बाथ्रा हाबा खालामनाया बयनिबो मानिजाग्रा आरो आदोर Praise the Lord, praise the Lord. गिर्जा दरखङाव सुंद' आर'ज खालामनानै दा गिर्जा न' फारसे हाबलांबाय सिगाङाव जिरायसिगोन गासै हाबाफारिनि थाखाय आरो बाहागो लाग्रा आइजोफोर एबा रायजो राजाफोराबो हाबबोबाय गिर्जा न'आव अब्ला जागायसिगोन बिथांमोननि
हाबानि ब्लेसिं एबा हाबा होनाय बे समाव पास्टरा बिथांमोनाव राजि सोंग्रोगोन एबा गोसो दं एबा सोरनिबा थिननायाव ना गाव गाव गोसो जानानै नैबे हाबानि थाखाय थाम-थिम जादों बेखौ पास्टरा सोंगोन आरो गासै रायजो राजाफोरनावबो सोंगोन सोरनावबा माबाफोर अबजेक्सन दं नामा होननानैहाय बेनि उनावसो हाबा होनाय हाबाफारिया जागायगोन। नोंथाङा जे आगदाथिं गसंनानै थानाय सोरां नार्जारि बिथांखौ नोङो नोंनि गोथार गोसोजों जुलि लानो राजि दङ ने? दे हामबायसै बाजै। बे समाव बाजैनाव सोङो बाजैनि जि आखाइखौ नोङो आगदा आखाइखौ हमबाय नोङो बेखौ दिनैनिफ्राय गावनि असे बिसि होननानै आजावनानै लासिगोन ने? बाजै नों जि आदा सोरांनि आगदा आखाइखौ दैबाय नोङो बेखौ दिनैनिफ्राय गावनि असे बिसाय होननानै आजावनानै लासिगोन ने? बे आगस्थाम सोनायानो जाहैबाय दिनै बे आगस्थामखौ सोनानैहाय ब्रादार सोराङा बाजै बायसिखौ गावनि असे हिन्जाव होननानै आजावनानै लागोन आरो बे आगस्थामखौ सोनानै गावनि अननायनि सिन हिसाबै बान्था हिसाबै बेखौ होगोन। आखाइ खबदे बयबो। दे बाजैयाबो आगसि आखाइनि सारि नाम्बारावसो बहैनि लाबोदो बेनिखा। औ दे हामबायसै। औ दे गोजोन्थों गोजोन्थों। अब्ला हाबा होनाया जानानै थांबाय गिर्जानि सिङाव पास्टरनि गेजेरजों दा न'आव लांफिनसिगोन माबायदि हायलालाय हुइलालाय लाङो मिथिथ'वा नोंथांमोना नायलांदो। औ सुबाव माला सोबावबाय मोननैजों मोनसे औ दे सानैजों सासेनि बानायबाय दे हौवा गोदान हिनजाव गोदाननि दे औ होबाय होमब्ला नोंबो मोसानो हागोन रा गोसोला। इन्टारेस्ट मोनदोंना मोनाखै? हाबाथ' जाबाय दा लोगो मोनफिनबाय ना लोगो गैयियाव माबायदि मोनामोन? गोदाव सोराव मोनोमोन। आथिं सुना होबाय $100 rupees 100 मा जाखो नै Ni onaya bese gedelaga bini onaya mama ya inano हादिनि नाय जों बिथांमोना अरायबो जों मोजां अननानै माबा माबि हरनांगोनदां माबा नंगौ नामा? गोजौजों हसाय गोजौजों मानांगौ माल लादों दा जालायाव माल दंना गैया? जालायाव माल दंना गैया? जालायाव ओरैनो माल हरनांगौनो गोबाङै दं नै जाबाय नोंनि न'आ बिदि मारै खेलायबावदो जाबाय जाबाय जाबाय
गासिबो दाने गासिबो जाजोब्बाय दाने बुंदो दे गोसोनि साननायखौ माबायदि मोनखो खुसि मोनबाय खुसि मोनबाय आयंआलाय खुसि मोनबाय नो खुसि मोनबाय औ गोबावसैबो हारसिं थानांदोंमोन ना इसोरा लोगो जगायनानै होफिनबाय नंगौ नाङा औ बैसोआ बेसेबां जाखो नोङो साथिसिम थांबाय दां नों 60 बोसोर बेला सल्लिस 40 बारबाय बरिया रंजानो थोआखै बे मा अमा बेदर माथो देखिसेखा थै साखिनायो दे जोंनि हौवा गोदाना बेनो नै आयंआ माने पार्टनारबो जोंथ' पार्टनार लायनांगौ नाङा सोरन सिं नार्जारि एसे नायखोरा दासो जादों गोसो गोरोबलायना लाबाय गेजेराव बारा मिलाया जानायाव माथो जोंबायमोन नों बेंगलाव थांदों आं बेंगलाव खारलांदों बेंगलावसोखा नोंसिनि गोसोथ' मिलायलायखाबाय खानाखै औ बिनानावखौ जौरा जानायाव नायनो थांदोंमोन माथो एरायथ'दों टेनसनजों एरैबो थांदों अ मानसिफ्रा बायदिसिना बुंसै ना बर' थांख'दों आदसा माने लांफैफिनजानायखाय हाबायाव माने फार्स्ट लाबोजेननायाव मिलायाखैमोन लांफिनदों ए ओमफ्राय लांफिनला मा मोना नों एसे दुखु मोनदों मा मोनदों गोसोआव दुखु मोननाय फैदों गोसोआव दुखु मोनदों टेनसन जादों दा माबायदि मोनखो दाथ' मोनफिनबाय हाबाबो जाबाय दा स्रां मोनबाय गोसोआ स्रां बा जाबाय दुंखांहोग्रा मोनबाय दा हौवा गोदाननि मबाइल बे नै वालपेपाराबो एक्ट्रिसनिखौ दोनना लाबावखाबाय नै खेला मोनदों नोगोद मोजां मोनखादों दा नोंना बिराद गोसो जादों दा औ बेलाय नै हिनजाव गोदाना वालपेपार गावनि मबाइलाव खाफाला मा एफा मोजां दा नोंलाय खाफाल दादा लेहरलाय माब्रै खाफाल दादा लेहरलाय खादों मानो खाफाल दं ने खाफाल माबायदि मोनदों अब्ला जानानै लाखानायसै जोंबो बिराद गोसो होनानै जानायसै स्पेशल हाबाना बिदनाबो दुलाराय रानबाय नै रानगासिनो दं गैया खोथा गैया बेलाय नै ओरै जाबाय नै दुलारायनो मा एसे मोजां हाबालै लेब-लेबनो ओमफ्राय जोंबो जानायसै नै जाना लानायसै बेफोरबायदि औ बिदिसो फार्स्ट टाइम जादों आरोखि बेबायदि हाबाखौहाय बिदि हाबाखौ मोनजालाबाया 65 इयार्सनि हाबाखौ मोनजायाखैमोन मोनजाया फार्स्ट टाइम जागोन आरो औ बेनो स्पेशला बेनो बोरानो आलदा औ जानायसै होमब्ला आदि जालुआथ' जाजेनबाय नै गब सोसाय खेबसे जाजेनबाय नै हाराखौ गब सोबाय हाराखौसो अख्रुबजोबलाय सालाखौ अख्रुबजोबनो हायो आं जानो रेडि नै दे हाबाखौ मोनजाफेरबायमोन आंनि जिबनाव फार्स्ट टाइम गोसोआव आं बिराद खुसिबो मोनदों आरो रंजानायबो मोनदों आङो आदसा मानो बिदिखौ माने फार्स्ट टाइम मोनजादों नालाय जिबनावबो मोनजानाय नंले आं बेखौ सानखाबाय बेनो फार्स्ट आरो बेनो लास्ट आरो आंनि साननायावहाय जायफ्रा मोनजादों खाफाल गोनां दा खाफाल गोनां नंगौ बिराद खाफाल गोनां औ ङा होनदो आमाय नोंबो फोरमायसो लानायसै दा क'क्राझारनि नांगौ क'क्राझारनि क'क्राझार नाराबारि क'क्राझार नाराबारिनि नोङोबो लायनांगौसैल' लायनांगौ लिंबोबाय थाखायो खय नाम्बार जागोन इयो 5 नाम्बार सारि नाम्बार जाखाबाय 5 नाम्बार बानायनो थांगासिनो दं नैबे आमायाबो जाबाय क'क्राझार मा गामि होनदों नाराबारि माबा मावो ना मारा आइजोआलाय मावा जौ सङो ए आदसा गारियालाय गंथाम दं गारि गंथाम गोनांखा जाबाय होमब्ला हानाय नङा आमाय नोंजों 5 नाम्बार जानो थांगासिनो दं स्रें जिरायनानै थाबाय नै हौवा गोदान हिनजाव गोदाना जोङो
ओमफ्राय जाखांबायना जाखाङाखै आयं जाथ'वाखै जाथ'वाखै आलासिफोरखौ जाहोजोबग्रोनायसै बेनो खाफालाखौ सोरबा सोरबा दादलाबलांबावदों ना मारा जायो जाबाय अब्ला जों जाबाय जों बिदाय लानायसै दे बरिया दे हामबायसै आयं खाफाला नोङो दे नंगौ नाङा नोंबो गनायना लाखायो दा लायो जाबाय